गोसोनानै फरायगोन ना फराया नोङो? फरायो। गोसोनानै लिरगोन लिरा? फरायो। गोसोनानै लिरगोन लिरा? लिरो। नोंनि गोसोआ अबाय थांदों? आदार जाहैदों। मा? आदार? बहा आदार जाहैखो? चन्द्रफारायाव। माला? दामोन। मानो थांदों चन्द्रफारायाव? नोंनि गोसोआ? आदार जाहैदों। नोंनि चन्द्रफारायाव मानो थांदों? नोंनि गोसोआ चन्द्रफारायाव मानो खारलांखो? आदार जाहैदों। आदार जाहैदों साला। जानायखौसो गोसोखांदों नङा होमबा नोङो? जानायखौ गोसोखांदों? आदारसो जाहैदों। माबार फराय? सिमा मा होनदों? सिनेमा मा होनदों? नोंनि दुनान। मा होनदों? लेखा फरायनाय मा खिनो मा मानाय? माबार फराय? माबार लिर? सिमा मा होनदों? मा? सिमा। गोसोनानै फरायगोन ना फराया नोङो? फरायो। गोसोनानै लिरगोन लिरा? फरायो। गोसोनानै लिरगोन लिरा? लिरो। नोंनि गोसोआ अबाय थांदों? आदार जाहैदों। मा? आदार? बहा आदार जाहैखो? चन्द्रफारायाव। माला? दामोन। मानो थांदों चन्द्रफारायाव? नोंनि गोसोआ? आदार जाहैदों। नोंनि चन्द्रफारायाव मानो थांदों? नोंनि गोसोआ चन्द्रफारायाव मानो खारलांखो? आदार जाहैदों। आदार जाहैदों साला। जानायखौसो गोसोखांदों नङा होमबा नोङो? जानायखौ गोसोखांदों? आदारसो जाहैदों। माबार फराय? सिमा मा होनदों? सिनेमा मा होनदों? नोंनि दुनान। मा होनदों? लेखा फरायनाय मा खिनो मा मानाय? माबार फराय? माबार लिर? सिमा मा होनदों? मा?